हाय गाइस एभ्रिवान फ्रेन्ड्स आं दिनै नोंथांमोननो नेटआव एनआरसिखौ बोरै चेक खालामनानै बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो जायफोर बिथांमोना रोंखागौ बिथांमोना गाज्रि मोननो आं रोङिफोरनि थाखाय भिडिअखौ बानायनाय जागोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खालामनाय थाबाय आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनआवबो क्लिक खालाम जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै एनआरसिनि फाइनाल ड्राफ्ट रिजाल्टखौ नायनो थाखाय जोङो जिखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै लाग्रोनांगोन माने फाइनाल ड्राफ्ट माने आं बेखौनो होनदों माने एनआरसिखौ इन्टारनेटआव बोरै चेक खालामनानै नायो बेखौनो होनदों बेनिफ्राय नैबे सार्चनि अपसनाव फार्स्ट ड्राफ्ट टाइप खालामनांगोन आं टाइप खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै फार्स्ट ड्राफ्ट DRAFF बेबायदि टाइप खालामखांनायनि उनावहाय नैबे गाहायाव ग'आव सेरनांगोन आरो ग'आव क्लिक खालामनांगोन आं दा ग'आव क्लिक खालामबाय नोंथांमोनहा बेबायदि क्लिक खालामनांगोन र' कमप्लिट जाथ'वाखै लडिंआ कमप्लिट जाग्रोथों बेनिफ्राय नै एनआरसि ड्राफ्ट नै बेनि सिङाव नायनो हायो आरो नैबेहायबो एनआरसि कमप्लिट ड्राफ्ट बेहायबो नायनो हायो दा नोंथांमोना नैबेखौनो दिन्थिग्रोनोसै एनआरसि ड्राफ्ट नैबे बेनि सिङाव हाबनानै थांनांगोन आं दा बेयाव क्लिक खालामबाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय बेहाय एआरएन नाम्बारखौ टाइप खालामनांगोन ओमफ्राय नैबेहाय केपचाखौ होनांगोन बेहाय नोंथांमोना नोंथांनि एआरएन नाम्बारखौ टाइप खालामना होबानो जाबाय बेयो बै एनआरसिनि मोनसे रिसिप्ट लेखायाव थायो बेनिफ्राय एआरएन नाम्बारखौ टाइप खालामखांनायनि उनावहाय नैबे केपचाखौ जेरै दं एरै एखे सेम माने लिरना होनांगोन बेहाय स्मल बा स्मल केपिटेल बा केपिटेल वान दंबा वान बिदि होनांगोन आरो वान दं बेहाय वान EDUPU आं दा कमप्लिट फिलआप खालामखांबाय बेनिफ्राय बे सार्चनि अपसनाव क्लिक खालामनांगोन आं दा बेहाय क्लिक खालामसै नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय आरो अब्लानो गासिबो डिटेल्सखौ नुसिगोन जाबाय नै दा नैबेनो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बै मोनसेयावबो नायनो हायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन बै मोनसे वेबसाइटआवबो नायनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै नै दहाय बेनि सिङाव हाबनानै नायखांबाय जोङो एनआरसिखौ बेनिफ्राय नै बेनि सिङावबो नायनो हायो एनआरसि कमप्लिट ड्राफ्ट नै बेनि सिङावबो हाबनानै नायनो हायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै लडिं जागासिनो दं नैबेहाय खेबसे नाङा बेनिखायनो नैबेहाय सेरग्रोनांगोन गो टु एनआरसि अफिसियेल वेबसाइट बेहाय खनसे क्लिक खालामग्रोनांगोन ओमफ्राय नैबेहाय क्लिक खालामफिनदो आरो एबार नांसिगोन बेहाय आं बेयाव क्लिक खालामबाय नोंथांमोना बिदि क्लिक खालामनांगोन ओमफ्राय नैबेहाय एआरएन नाम्बारखौ होनांगोन नोंथांमोना नोंथांमोननि एआरएन नाम्बारखौ होबानो जाबाय आं आंनि एआरएन नाम्बारखौ होनोसै बै एनआरसिनि मोनसे रिसिप्ट लेखा हरफानाय थायोना बेहाय थायो बियो एनआरसि लेखायाव थायो बे एआरएन नाम्बारा
आं ARN नाम्बारखौ लिरखांबाय बेनिफ्राय नै बेखौ केपचाखौ जेरै दं एरै एखे लिरनांगोन फिसाबा फिसा गिदिरबा गिदिर 1 2 4 दं लिरोबा बेखौनो इन्टार खालामना होनांगोन एन्ट्रि P आ स्मल लेटार M आ केपिटेल M5 T आबो केपिटेल T S आबो केपिटेल S N आ स्मल जाबाय बेनिफ्राय नैबेहाय सार्चनि अपसनाव सेरना होनांगोन क्लिक खालामनांगोन आं दा क्लिक खालामबाय बेयाव जाबाय नै गाहायाव दं बिसोरनो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम थेंक इउ स' गाइस